लखिमपुर डिस्ट्रिक्टनि मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाया नोंथांखौ बरायलांखांबाय बे बरायलांखांनायनि बेलायाव नोंथाङा रायजोफोरनो मा मेसेज होनो सानो? खुलुमबाय। जायखिजाया प्राइम 24 हेडलाइन्स आरो बड'लेण्ड रादाबनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो बे समाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय गोजोन हामलायखौ जासिग्रोनाय जाबाय। जों मोजाङैनो मिथिगौ जे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि दाबि दैखांबोनाय बे दाबि दैखांबोनायाव जोंनि बर'नि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायावनो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बे ओनसोलनि धोरोमारि आफाद हमना ला बाथौ आफादानो जा ब्रह्म आफादानो जा खृष्टान समाजानो जा आरो बे ओनसोलनि गोबां माने इन्टेलेक्सुवेल बिथांमोननि खौसेथि आरो हेफाजाबनि गेजेरजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बिटिसिनि बायजोआवबो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे गावखुङारि जि बेबस्था बे बेबस्थाखौ जों मोननो हाबाय। आरो बेवहाय गिबियावनो जोङो बै सोमावसारनायाव जायफ्रा बाहागो लाबोदोंमोन बे अर्गेनाइजेसनानो जा रायजो राजायानो जा इन्टेलेक्सुवेलानो जा सोरबा साख्रि मावग्रायानो जा गासैनिसिमबो जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे बिबानगिरि हिसाबै सोद्रोमा हिसाबै आं गिबियावनो जों बिथांमोननो साबायखर बावग्रोनाय जाबाय। आरो लोगोसे आं बेखौनो रायजो राजानि सिगाङाव मेसेज होनो लुबैयो जे लेङाइ मासिगिरि बिबान मोननानै आं दिनैयो आंनि गोसो सिंनिफ्राय आंनि हार्टनिफ्राय आं बे मोनसे खोथाखौ आं बुंबाय थानो नागिरदों जे जि बेबस्थाखौ जों फाउन्डेसन होनांगोन जिहेथु जोङो उन जोलैखौ जोङो मोजां लामा दिन्थिनांगोन हिसाबै जों फाउन्डेसनखौ मजबुत खालामनांगौबा बे ओनसोलाव थानाय जेसेखिनि माहारियारि आफाद जेसेखिनि इन्टेलेक्सुवेल साख्रि मावग्रा आफाद गासैखौबो लानानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै गामि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै फिसा माने बिजनेस मावग्रा बिथांमोनखौ लानानै जोङो ज' जाजायै सावरायलायनायनि गेजेरजों जों मा मावगोन मा मावनो लादो बेनि प्लेनिंफोरखौ जों मोनफा मोनफा मावलाङोब्लानो रायजोनि मावनाय जागोन होननानै आंहा फोथायनाय दं। आरो आंनि बे बिबान समाव आंनि बिबाना जेसे दिन थायो आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। जेसे दिन थायो बै समहालागै आं गासैबो रायजो राजाखौ लानानै ज' जाजाय लानानै जों सावरायलांनानै थांखिफोरखौ लागोन होननानै आंहा गोसो सिंनिफ्राय आं बेखौ माने थांखि लानाय दं होननानै आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायनो लुबैदों। बेनि गेजेरजोंनो जिहेतु जोंनि मिसिं अट'नमास काउन्सिलनि जिएम मानगोनां अनिल पाइन सार बे सारा जोंनि बर' रायजो राजाखौ बै साननैसो समाव सालायबोबाय एबा गाव हायुङारि मोनथायखौ होबाय बेनि सायाव सारा मा बुङो? जयते प्राइम 24 हेडलाइन्स আৰু বডোলেণ্ড ৰাদাব স্বাগতম জনাইছোঁ। বৰ্তমান অসম চৰকাৰে BTAD বাহিৰত থকা বড়োসকলক বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল যি ঘোষণা কৰিলে লগতে প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰী WBTBCৰ পৰা যিখন ইণ্টাৰিম কাউন্সিলৰ চূড়ান্ত তালিকাত আমাৰ বগীনদী অঞ্চলৰ পৰা এক মহান পদবী ভাইচ চেয়াৰমেন এক মহান পদবীক অলংকৃত কৰাৰ বাবে মই জয়তে কেন্দ্ৰীয় সমিতিৰ EBPৰ নেতৃবৰ্গক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। ইয়াতে আমি এই পদবীক পাই মই বগীনদী লখিমপুৰ জিলাৰ আমাৰ বড়ো ৰাইজে উৎফুল্লিত হৈছে। মই আশাবাদী এই ইণ্টাৰিম কাউন্সিলৰ জৰিয়তে এই বড়ো অঞ্চলত থকা সমস্যাখিনি সমাধান কৰিব। ইয়াতে আপোনালোকে মোক প্ৰশ্নৰ অৱতৰণ কৰিছে যে ইণ্টাৰিম কাউন্সিল হোৱাৰ পিছত মিচিং অট'নমাছ কাউন্সিলত বড়োসকলৰ অধিকাৰ থাকিব নাই। এই বিষয়টো মই স্পষ্টকৈ আপোনালোকক অৱগত কৰিব বিচাৰিছোঁ। যেতিয়ালৈকে মিচিং অট'নমাছ কাউন্সিল আৰু বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল আৰু অসম গভৰ্ণমেণ্টৰ দ্বিপাক্ষিক বৈঠক চূড়ান্ত নোহোৱা পৰ্যন্তলৈকে যে তেতিয়ালৈকে বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল আৰু মিচিং অট'নমাছ কাউন্সিল যে মডেলিটি ঠিক নকৰা পৰ্যন্তলৈকে এতিয়া বড়োসকলে যিখিনি মিচিং অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা যিখিনি অধিকাৰ পাই আছে এই চূড়ান্ত নোহোৱা পৰ্যন্তলৈকে এই অধিকাৰখিনি বাহাল থাকিব। গজংথ
प्राइम 24 हेडलाइन्स दांसिगोन ना होमबा फैसा आरो बड'लेण्ड रादाब बे पर्टेल निउसनि नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों लखिमपुर जिल्लानि गासै माहारियारि आफादनि जानानै गोसो गोरबोजों साबायखर जासिबाय। बे समाव दिनै जोङो मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय जोङो लखिमपुर जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरखौ लानानै आरो धोरोमारि आफादफोरखौ लानानै जोङो नैबे लखिमपुर जिल्लायाव जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि डेपुटि चेयारमेन बे चेयारमेनखौ मोननायनि जों मोनसे प्रिलिमिनारि जि गोजोननाय रायजो राजानि जि मोनसे हाबिला बे हाबिलाखौ दिनै दिन्थिफुंनो थाखाय बा जोङो मान बावनाय बा जोङो बरायनाय बे हाबाफारिखौ दिनै लाबाय। बेवहाय गोजोनथाव बाथ्राया बे जोंनि लखिमपुर जिल्ला हिसाबै जोङो जेसेबां संग्राम खालामबोदों जोङो लखिमपुर जिल्लानि बर'फ्रा बर' जाथि हिसाबै थांना थानायनि जि सानस्रिजों जि मावबोदों UBPO हिसाबै मावबोदों बा फरायसा आफाद हिसाबै मावबोदों बर' थुनलाइ आफाद हिसाबै मावबोदों। बे मावनाय बिथिङाव दिनै जि UBPOनि जि गोख्रों हाबाफारि लानायनि गेजेरजों दिनै डेपुटि चेयारमेन जोंनि गेजेराव मोननो हाबाय। बे मोननायनि गुदियाव जोंनि मानगोनां गेदेमा जोंनि दानि चिफ जि मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी बिथांखौ जोङो लखिमपुर जिल्लानिफ्राय गोसो गोरबोजों साबायखर जासिबाय आरो जों खुलुमनाय जासिबाय गासै आफादनि जानानै। आरो बेवहाय जोंनि जि मोनसे जों जि मोनफुंनाय बे मोनफुंनायाव मदद खालामनाय जों धेमाजि जिल्लानि गासै जोंनि दैदेनगिरि UBPOनि दैदेनगिरि बोसोनगिरि बिथांमोन दं। मानगोनां दानि जि सेन्ट्रेल UBPOनि बिबान गोदानै मोननाय जि मनरन्जन बसुमतारी नङा होमबा मनरन्जन बसुमतारी बिथां आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि लखिमपुर जिल्लानि हास्थायनाय लुबैनाय गासैखौबो बिथांमोना जोंनो बा जोंनि गेदेमा बिथांमोननो फोरमायदों आरो बे हाजासे जोंनि थाखाय खामानि मावदों। बे हिसाबै धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफाद बा UBPOनि दैदेनगिरि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर जासिदों। आरो जों धेमाजि जिल्ला आरो लखिमपुर जिल्ला हिसाबै जोंनि जि सानस्रि जोंनि हाबिला खौसेयैनो दं आरो धेमाजि जिल्लाखौ गारनानै जों जायखिजाया खामानिखौनो मावनो हाया। आरो धेमाजि जिल्लानि अननाय आरो मोजां मोननायनि गेजेरजों दिनै जोङो लखिमपुर जिल्ला हिसाबै जों गोख्रोङै दं। बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ जों गोसो गोरबोजों साबायखर जासिदों। बे समाव जोबथायाव जोङो गासै जोंनि माहारियारि आफादफोर आरो जोंनि लखिमपुर जिल्लानि गासै UBPOजों लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आइजो अनसाय आफाद आरो बे बर'फोरनि जि दैदेनगिरिफोर जि आगुनि दैदेनगिरिफोर बिबानगिरिफोर बिथांमोन नाजानायनि गेजेरजों आरो बेवहायनो जोंनि फरायसा आफादबो दंदेरो गासैखौबो जोंनि गोसो गोरबोजों सिबिनाय आरो खुलुमनायखौ जों नोंथांमोननो जासिबाय आरो बिनि थाखायनो दिनै जोङो साक्सेस जानो हाबाय। दा गासैखौबो साबायखर जासिबाय जों बे जासिनानै दिनै फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव बे फोरमायनायखौ होनाय जाबाय। गोजोन्थों।